लासिंसिं बाथ्रा सासे CBA प्रमद बर'आ बिनि खुगानिफ्रायथ' बिदि ओंखारथावा BPF-आ जे ससमा गोसोम गानदों बेथ' बे सासे आदुवा मानसिफोर रायलायग्रा मोनफा मोनफा राव बेफोरो दा बेवहाय जे 17 बोसोराव हाग्रामा महिलारि जेबो मावाखै होननानै बोरै बुंनो हायो बिथाङा बोरै बुंनो हायो हाग्रामा महिलारि बानायनाय बड'लेण्ड इउनिभारसिटियाव थांना मिटिं खालामहैगासिनो दं बिथाङा बेयाव थांनानै बिथाङा दिनै बड'फानि मुसुखा बेखेवहैयो मालाबा मिटिं खालामहैयो दिनै CIT-आव गोबां मिटिं बानायबाय CIT-आव बिथाङा गोबां माने माबाफोरखौ माने बिथाङा मिटिं खालामहैदों आर'नाइ माने माखासे लालायनानै बेवहाय माखासे दैदेनगिरिफोरखौ माने सिनियर लिडारफोरखौ दिनै आर'नाइ गानहोलायनाय मानाय अनेकथा प्रग्राम खालामबाय आरो दाख्लि लेटेस्ट आर'नाइ माबा आलायारन जे सिनेमा बिथांनि सिनेमानि नेगेटिभ बेखौ लाबोनानै बेवहाय गोदान रिले खालामफिनलायनाय बिथाङा बेफोर खामानिखौ मावगासिनो दं होमबा बड'लेण्ड इउनिभारसिटिया माबा मावनाय हाग्रामा महिलारि मावनाय बा BPF दोलो मावनाय नङा CIT-आ एकर्डआव लाबोफादों बे दिनै मोनसे कलेज बादिमोन दिनै बे इउनिभारसिटियाव टेक्निकेल इउनिभारसिटियाव दिनै कनभार्ट जाबाय दिनै MTech खालामनो हायो बेहाय PhD खालामनो हायो दिनै बेसेबां गोजौ आवगायनानै दङ बड'लेण्ड इउनिभारसिटिया मोनसे इउनिभारसिटिमोन जाय गुवाहाटी इउनिभारसिटिनि सिङावसो सालायजायोमोन नामाल'सो बड'लेण्ड इउनिभारसिटिमोन बेहाय एग्जाम फाथिनो हानाय गोहो गैयामोन 12B स्टेटास गैयामोन नाथाय बे 12B स्टेटासखौबो दिनै हाग्रामा महिलारिया गावनो मावनानै होजोब्बाय BB इन्जिनियारिं कलेज बानायबाय दिनै बेवहाय जोंनि लकेलनि माखासे फरायसाफ्रा गोबां इन्जिनियार पास जागासिनो दं हाजार हाजार इन्जिनियारिं दिनै जानानै फैबाय दा बेफोर खामानि मावनाय नङा नामा साइ स्टेडियाम बानायबाय जाय स्टेडियामाव दिनै ट्रेनिं लानानै बोरला गावनायनि ट्रेनिं बक्सिंनि ट्रेनिं लानानै गहेला बर'मोन जुमुना बर'मोन आरो गोबां गेलेगिरि बिथांमोनहा दिनैहाय माने बिश्व दरबाराव दिनै गेलेहैनानै दिनै गल्ड मेडेल लाबोनो हाबाय बेफोर दिनै खामानि मावनाय जायाखै नामा दिनै बोसोरफ्रोमबो 30 जन जोंनि इउथ्सफोरनो BTC-आव थांनाय मोनब्रै जिल्लानि बे राभायानो जा गार'आनो जा मिसिंआनो जा सावथाल हारसायानो जा दिनै 30 फरायसाफोरनो UPSC कचिं लानो APSC कचिं लानो 3 लाख थाखा जे हरबाय थादों बे गथ'फोरखौ फरायसाफोरखौ बे दिनै इनकारेज खालामनाय जायाखै नामा हिउमेन रिसोर्सखौ डेभेलप खालामनाय जायाखै नामा दिनै प्रमद बर'आ मोननैल' खामानि मावदों होननानै बिराद दुगा दुदों बेथ' मोनसे खुन्थिया गायसननायल'सो जादों दिनैहाय आरो बेखौबो दिनै बाइ इलेक्सन जादों हिसाबै तामुलपुरखौ डिस्ट्रिक्ट फोसावनाय तामुलपुराव मेडिकेल कलेज गायसननाय आरो बे BTR एकर्डआव दिनै दंखायो बेखौथ' मावखालांगोन गभर्नमेन्टआ दा बे बाइ इलेक्सनाव देरहानो थाखाय मोनसे जोंनि रायजो राजाफोरखौ आनलिड खालामनो नाजादों बिथाङा आनलिड खालामनो नाजादों मिउजिसियानफ्रा जेरै मा खालामो मोनसे माने लेखा थुख्राखौनो मालाबा दाउ खालामो मालाबा फारौ खालामो मालाबा एन्जर खालामो बेबायदि खालामनो नाजाबाय थादों खुगायावल' गोदै राव बिथांनि आखायाव मोनसेबो खामानि गैया दिनै रायजोफोरनो देखायनो हायाखै 10 मासाव दालां गंसे बानायनो हायाखै 10 मासाव दिनै बिथाङा मा खालामदों हाग्रामा महिलारि बानायनाय कट माबा माखासे बिल्डिं अफिस बिल्डिंफोर दिनै दालांफोर बेखौसो बिथाङा दिनै बेखेवनायखौ नुबाय थानो हादों दिनै बर' हिसाबै बिथाङा बर'फोरखौ धंस'सो खालामबाय धंस'सो खालामलांबाय दिनै बेखौ बर' जाथिनि महामद बिन थगलकसो होननांगोन रायजो दिनै बयबो मिथिबाय दिनै रायजो दिनै DCSP-नि पावारखौ मोनदों होनदों पावारा लांजाफिनदों होमब्ला बे मा जादों महामद बिन थगलकआ जेरै राजथावनि सोलायनाय थाखा फैसा सोलायनानै रायजो राजाफोरखौ बै समाव धंस' खालामदोंमोन थिग प्रमद बर'आबो BTR सुक्तिनि गेजेरजों बर' जाथिखौ धंस' खालामनाय बे खामानिखौसो लागासिनो दं 10 मासाव जेबो 10ता खामानि मोजां मावाखै 10तानिफ्राय बांसिन खामानि मावबाय दिनै रायजो राजाफ्रा गावसोरनो प्रमाण दं न'खर न'खर साख्रि होनायनि बाथ्रा बहा थांखो 1 भट 1 जब होनदों बहा थांखो सेल्फ हेल्प ग्रुपनो 70,000 थाखा होनो होनदों बहा थांखो मिलिटारि साख्रि सोसननो होनदों दिनै बहा थांखो दिनै रिक्रुटमेन्ट दाबो जाया बर' इउथ्सफोरनि स्पेशेलनि खोथा बाथ्रा लिरनाय दं बेवहाय बोरो माथो स्पेशेल दाबो रिक्रुटमेन्टनि दाबो माथो नटिफिकेसना जाया एडभार्टाइजमेन्ट जाया होमबा बोरो बहा थांखो दिनैहाय दिनै हाग्रामा महिलारि बानायनाय दिनै सिलिगुरि दिनै कलकाता दिनैहाय चेन्नाइ बेफोर गेस्ट हाउसखौबो दिनै बिथांमोना निलामाव होनायनिसो सानगासिनो दं होननाय थानाय खोनादों BTC अफिसखौ थाला बन्द खालामदों रायजोफोरनि थाखाय खालि गावसिनि थिखादारफोरल' हाबगासिनो दं होमबा बेनो मोजां खामानि मावनाय जाबाय नामा बेनो मोजां खामानि जाबाय नामा दिनै लासिं सिं दिनै राकेश ब्रह्ममोन बादि सासे EMखौ जों लाजियो दिनै हाग्रामा महिलारिखौ बिथाङा बुंदों जे पृथिबियाव माने लाजि रोंथारि मानसि होनोबा हाग्रामा महिलारि दिनै जों बुंगोन राकेश बसुमतारी बादि गाज्रिसिन बर' जाथियाव मानसि गैया होननानै बुंनांगोन जोङो जाय मानसिया दिनै लक्ष्मण रेखा बारबाय सासे मानसिया साधारन मानसिया बा EMआ सासे मानसिखौ फासि होनायनि गोहो थाया दिनै बेयो बुंदों 1000 जन दिनै BPFनि कर्मिफोरखौ जेरेलाव सोगोन हाग्रामा महिलारिखौ फासि होगोन
दिनै सासे नेतानिफ्राय बिदि खुगानिफ्राय राव ओंखारो नामा जों बादि साधारन मानसिनिफ्राय ओंखारोबा कनसिडार जायो खिन्थु सासे इएमआ जे माने गावनि आवथायाव गैयै बाथ्राखौ बुंनानै दिनै पलिटिक्सनि एथिक्सखौ डेम'क्रेसिनि दिनै जेनाखि केरेक्टार जे फिचार्सफोर दं बेखौ धंस खालामनो थांदों बिनि सायाव जों बिपिएफ दोलोआबो दिनै दलद थानाय नङा बिथाङा 17 बोसोराव दिनै बिपिएफ दोलोनिनो सासे कन्ट्रेक्टरमोन जों खोनादों बिथांनि बानायनाय दालाङा गुरुबबाय बिथांनि लामा बानायनाया दिनै सेस जाबाय आरो दिनै बिपिएफनि बे कन्ट्रेक्टर जानानै दिनै 60 70 80 100 बिगा दिनै फुख्रि जावनानै लादों बेखौ जों मिथिदों दा बिथांनि सायावबो तदन्त जागोन जों बेखौ दिनै नागिरगासिनो दङ आरो जों बिनि थाखाय खामानि मावलांगासिनो दं जों रायजो राजाखौ खावलायगोन जे दिनैहाय 17 बोसोराव जोङो बिपिएफ दोलोआ हाग्रामा महिलारि सारा रायजोफोरखौ दिनै खख' खांबोदों रायजो राजाफोरनि जेंना हा हुनि जेंना साख्रि बाख्रिनि जेंना बेफोरखौ दिनै मावनानै होबोजोबदों दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टआव दिनै हा मोनाखैमोन फरेस्ट ओनसोलनि हा दान एवनानै थानाय जोंनि ट्राइबेल मानसिफोर बिथांमोना हानि अधिकार मोनाखैमोन दा बे हाखौ राननानै होदों दा बेबादिनो सोलोंथाइ बिथिङाव जेरेखम दिनै इउपिएससि एपिएससिनि बाथ्रा बुंदों 5 डिभिजन थांग्राफोरनो दिनै फैसा होनाय दिनै बिथांमोनखौ एनपिएससि एपिएससिनि बाथ्रा बुंदों 5 डिभिजन थांग्राफोरनो दिनै फैसा होनाय दिनै बिथांमोनखौ एनकारेज खालामनाय बे खामानिखौ दिनै मावदों दा ओंखायनो जोंनि गामिनि रायजो राजा गरिब दुखिया मानसिफोरनि गांनाय उखैनायखौ दिनै सुफुंफिननांगौब्ला जोंनि रायजो राजानि दिनै हा हु साख्रि बाख्रि गासिबो जेंनाखौ सुफुंनांगौबा एकमात्र सासेल' मानसि दं बर'आव बे जाबाय हाग्रामा महिलारि आरो बिथांनि नेतृत्वजों जों बर' जाथिखौ दिनै दिखोफिननांगोन बिथांनि नेतृत्वआवनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे बर' हारिखौ मास्टार रेस दानायनि जे सिमां दंमोन बेखौ जों जाफुंसार होनांगोन प्रमद बर'मोन बादि दालालि मानसिनि आखायाव जों जाथिखौ हमथानो हानाय नंला ओंखायनो दिनै सम जादों जों गाज्रिनिफ्राय मोजाङाव परिबर्तन लाबोनांगौनि थाखाय प्रमद बर'आ बुंदोंमोन परिबर्तन खिन्थु परिबर्तना माहा जादों जोंनि मोजां खाखौसो गाज्रियाव लांनायनि परिबर्तन जादों दा जोङो परिबर्तननिखौ परिबर्तन खालामफिननो थाखाय गाज्रिखौ मोजाङाव लाबोफिननो थाखाय जों बयबो खौसे नाजानांगोन आं ओंखायनो खावलायदों जोंनि सेंग्रा लोगोफोरखौ सेंग्रा सिख्लाफोरखौ बयबो दिनै गिर्जाब ओंखारबो दिनै जोङो गिर्जाब ओंखारदों आवाज होनांगोन प्रमद बर'मोन बादि सासे मैखारि थगायसुला जाथिखौ थगायनानै जाग्रा फाननानै जाग्रा नेताखौ जोंनि समाजनिफ्राय जाहाथे बिथांखौ जों अराय समनि थाखाय बन्सित खालामनो हायो बिनि थाखाय जों सेंग्रा सिख्ला दिनै जुजिनांगोन दिनैनि बे जोंनि अजाथि बे ओनसोलाव मोनसे गेदेर सुबुं गमा जादों दा बेवहाय जों बिपिएफ दोलोनि सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय बाहागो लाफैदों दा बेवहाय जोंनि बर' भट हिसाबै जोङो बेहाय 90% भट मोनगोन बे रोखा जाबाय आरो गामि दरफ्रोमबो जोङो जे खबर मोन्दों बिथांमोननि भटआ दिनैनि थारिखआव 90% बिपिएफआवनो फैगोन जों बेखौ मिजिंथिनो हायो लोगोसे माइन'रिटिनि बेलायाव मुस्लिमफोरनि भटनि बेलायाव बेखौ जों बुंनो हायो दिनै बिथांमोनहा गावसोर मोनसे एसेसमेन्ट खालामदों बे एसेसमेन्टआनो जाहैबाय मा दिसपुराव कंग्रेस हिसाबै देरहालांबाबो जेबो खामानि गैया दिनैनि तारिखआव इउडिएफ जानानै देरहालांबाबो जेबो खामानि गैया गतिके जोङो जुदि गसाइगाव समस्ति आरो तामुलपुर समस्तियाव जुदि बिपिएफखौ देरहाहोनो हायो दा बेवहाय मोनसे बिटिसिआव पलिटिकेल मोनसे चेन्ज फैगोन परिबर्तन जागोन बेवहाय हयथ' गभर्नमेन्टआबो सोलायनो हागौ बा माबा मोनसे केलकुलेसननि गेजेरजों हयथ' मोनसे पलिटिकेल इकुवेसना दिनै फैनो हागौ बेवहाय दा बेनि थाखाय मोनसे परिबर्तन जानायनि गोबां जोंहा 90% सुबिदा दङ दिनै बिनि थाखायनो मुस्लिमफ्रा गावसिनि जातिनि अस्तित्व रक्षा खालामनो दिनै गावसिनि जातिनि मोन्थायखौ हा हुनि मोन्थाय गावसिनि संसार जानायनि जे मोन्थाय जे माखासे सक्तिफ्रा जे बिथांमोनखौ धंस खालामबाय थानो नागिरदों बिनिफ्राय बे उद्धार मोननो थाखाय बिनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय बिथांमोना दिनैनि तारिखआव बिपिएफ दलआनो बेस्ट जानानै दङ होननानै बिथांमोना दिनै सिद्धान्त लाबाय आरो फैबाय थानाय 30 अक्ट'बराव जे भट जागोन बेवहाय नांगाल सबियाव बिथांमोना भट होगोन बेखौ बिथांमोननि दैदेनगिरिफोरनिफ्राय रायजो राजाफोरजों जे सावरायनानै जों मोन्दों बे दिनैनि दिनाव खाथां जाबाय जे मुस्लिम भटआ नियार एबाउट जोङो बिसोर 80% मुस्लिम भटखौ जों मोनगोन आरो जोंनि बेवहाय बांसिन भट मोननानै जों देरहालांगोन इउपिपिएलआ बेयाव खुनु फेक्टर नङा जिरन बसुमतारी फेक्टर नङा आगोलावबो इउपिपिएलआ देरहाखायाखै एबारावबो जेनगोन आरो बे जेननाया इउपिपिएलनि थाखाय दिनै मोनसे रोखा सावगारि जानानै फैबाय बे गसाइगावनि 28 समस्तियाव आरो जोङो तामुलपुर समस्तियावबो एखे खौराङा सफैगासिनो दङ दा बेवहाय बिपिएफ दोलोआ जायखौ सापर्ट खालामगोन दा बिपिएफ दोलो हिसाबै जोंनि केन्डिडेट गैला दा बेवहाय जों जायखौ सापर्ट खालामगोन बेनो देरहाबोगोन दा बेवहाय जलेन दैमारि होननाय सासे केन्डिडेट बिथाङा देरहानायनि खुनु बेहाय सावगारिखौ जों